खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबि निउज साबजेक्टआव दङ फैगौ 11 मेनिफ्राय मेट्रिक आनजाद। सेकेन्डारि एडुकेशन बोर्ड अफ आसामजों खुंजानाय मेट्रिक आनजादा फैगौ 11 मेनिफ्राय जागोन। बिनि अनगायैबो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादा 12 मेनिफ्राय खुंजागोन। टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ओरैहाय 7 जुलाइआव मेट्रिक आनजाद आरो 30 जुलाइआव हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। नैथियाव दङ गबिन्द बसुमतारिया बुंदों बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थांनानै थानाय राहाखौ रायजो सरकारा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सुफुंना होगोन। मैया सनिबारखालि क'क्राझाराव बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया बुङो दि बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थांनानै थानाय आरो जिउ खुंनायनि राहाखौ रायजो सरकारा बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सुफुंना होगोन होनना रोखा फोरमायो। बेजों लोगोसे बावैसो सान सिगां आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों एनडिएफबि सोद्रोमाफोरनि मोननांगौ खाबुखौ लानानै गुवारै सावरायज्लायनाय जादों होननानै बुंथिबावदों। थामथियाव दङ जम्मु काश्मीराव उदखारिफोरा रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबदों। जम्मु काश्मीर पुलवामानि ट्राल होननाय जायगायाव उदखारि हानजाया भारतनि रैखाथि बिफानखौ बमाजों गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव रैखाथि बिफाननि रावबो जेबो खहा जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय सरासनस्रा सा 7 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जायो। रैखाथि बिथिंनि सासे जवाना फोरमायनाय बादिब्ला उदखारि हानजाया खोला काश्मीरनि इस्ट जिल्लायाव ट्राल बास स्टेन्डआव रैखाथि बिफाननि जवाननि सायाव ग्रेनेडजों फिन गाग्लोबदों। ग्रेनेडनि नोजोरा रैखाथि बिफाननि सायाव गोग्लैयाखैब्लाबो साखाथियाव थानाय बाजाराव बेरफ्रोयो, जायनि जाउनाव सरासनस्रा सुबुङा जोखोम जानो गोनां जायो। ब्रैथियाव दङ हेल्पिं हेन्ड्स वेलफेयार ससाइटिया मेट्रिक होनो गोनां गोरिब फरायसाफोरनो बिजाब बहि रानना होयो। बोसोरनि गिबि सानखालि स्टेट बेंक अफ इन्डिया रिजनाल बिजनेस अफिसजों लोगोसे हेल्पिं हेन्ड्स वेलफेयार ससाइटिया बासुगाव मिउनिसिपाल बर्डआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लाखियो। बे हाबाफारियाव मेट्रिक आनजाद होनो गोनां गोरिब फरायसाफोरनो गोनां जानाय बिजाब बहि आरि रानना होनाय जायो। बे हाबाफारियाव बेंगलि बिजोंनि फरायसाफोरनो मोनथाम राव गोनां सोंथि बेंक होनायनि अनगायै असमिया बिजोंनि फरायसाफोरनो प्रस्तुति आरो बर' बिजोंनि फरायसाफोरनो उथ्रिसार मुंनि सोंथि बेंकखौ होनाय जायो। बाथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि लोगो जाना गेलेगोन। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय सिक'नाझार ताइक्वान्ड' जिमनासिम सावराय जथुम नब्लाङाव मैया खुंफुंनाय आसाम बिजेपि दोलोआरि जथुमायाव बाहागो लानानै आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ इउपिपिएल आरो जिएसपि दोलोजों लोगो जाना बिटिसि हालामनि मोन 12 बियाबाव बिजाथि रानलायनानै बादायलायगोन। लोगोसेनो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायाव जाख्ल'नाय गैयाजासे बिटिसि ओनसोलाव रायजो राजाफोरा मोनफुंनांगौ होननानैबो मन्थ्रि बिथाङा बुंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।